नै जोंहा बिथांखौ मेकआप फोननो नागिरदों फोनखांबाय दारि फोननो नागिरदों दा नै बिथाङानो फोनगोन आंनाथ' म'आव सायासि होनथारबाय गुफुरनो आं एफा गुफुरानो नङा देन्जार नंखायो माथो मा नागिरगासिनो सौनो दा नै दाद लानो नागिरदों आथा फोनग्रोबाय मोनामसुना आथा फोनखांनानैसो दारि फोनो नालाय मोनामसुबाथाय सेस फेनानै थैगोन नोङो माबाला मोनामसुना दे देन्जारखा जोंना आंखौ देन्जार नुखायो माथो डेन्जारखा अब आया दारी बाहर के नीचे नहीं है गन्थं के नीचे नंखायो माथो बोरायनो गायाव दा गायाव होआलै ये थासिन दे इखो इसिनायालै बोखारनोसै नुबाय दा एबार बोराय दलद नायब्रा दे वाव नुमारदोंलै सयथि बरिया जागौबाय एबाराव थांनोसै शुटिंनि थाखाय लोगोफ्रा नेगासिनो दंथारो खोमा ना नै थांगासिनो एबार दारि लाबाय आं हले फैलै आगै फै नै जोंना साइकेलजों बेरायनो फै मेकआप फोनग्राया माथो नुब्ला सान्दुंजों नुयोलै नुयो नोंना मबाइला पावार खम नंगौ ओइ दे माखासेया